गिबियावनो बयनिसिमबो दिनै 69थि फरायसा सान बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन हरनाय लेखा जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे दक्षिण बाक्सा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव नैबे आथियाबारि बिद्या मन्दिर गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव सानसेनि हाबाफारि लानानै जोङो खुंनाय जादों। दा बेवहाय गिबि हाबाफारि हिसाबै जों गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ मावफुंदों आरो बेजों लोगोसे बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव जोङो बिबार बावदों, जोङो बिथांखौ गोसोखांदों, जोङो बिथांनो जोङो मान बावदों आरो बे हाबाफारिखौ जोङो मावफुंदों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि थामहिनबा मोनसे समनि एबसुनिनो बुंथिगिरि बिथां बिसोमफोर बसुमतारिया बे हाबाफारिखौ मावफुंनानै होनाय जादों आरो बे हाबाफारिजोंनो जोङो लोब्बा लाखिबावनानै गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जोङो गुफुर फारौ बिरहोनाय हाबाफारिखौबो जोङो लानाय जादों। बेनि उनाव जोङो नैबे हाबाफारिखौ फोजोबनायनि उनाव जे फरायसा गार्जेन फोरोंगिरि बिथांमोनखौ लानानै मोनसे हानजा सुरनाय हाबाफारिबो जोङो लानाय जादों आरो बेखौ खोब फरायसा फरायसुलि लोगोसे गार्जेन आरो फोरोंगिरि बिथांमोना बाहागो लादों। खमैबो 500-600सो फरायसाफोरा बेवहाय बाहागो लानायनि गेजेरजों दिनैनि हाबाफारिया जोंनिया साक्सेस जादों। बे हाबाफारिजोंनो आरो जोङो लोब्बा लाखिबावनानै बड'फानि सानथौजों गेरेमसा माहारि दानायनि राहा लामा बेखौ लानानै सावरायमेल जोङो खुंगोन। दा बे सावरायमेलाव जोङो सावरायगिरि हिसाबै जोङो आलासि बिथांमोना बाहागो लाफैदों आरो नैबे साखाथि फाखाथिनि गोबां फरायसालिनि फरायसा फरायसुलि बिथांमोना बाहागो लादों। दा बाहागो लानायनि गेजेरजों दिनैनि हाबाफारिया साक्सेस जागोन आङो बेखौ आसा खालामदों। गमामायैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे जोनोम सान 30 मार्च बेखौ फरायसा सान हिसाबै फालिनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बांसिन गोजोननाय मोनसिनदों दिनैनि बे खालाराव जाय फरायसा सानखौ जोङो आसाम सरकारखौ बेखौ जोंनो गनायथि होनो थाखाय जोङो खावलायबाय थादोंमोन आरो दिनै आसाम सरकारा बेखौ 2023 मायथाइनि 22 मार्चआव गनायथि होनायनि गेजेरजों दा बे हाबाफारिखौ आसाम सरकारा गोबां फरायसालि गोबां अफिसफोराव दिनै मावफुंनो थाखाय बिथोन हरदों आरो बियो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे देरगाथाव बाथ्रा जायनि गेजेरजों दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ बर'आल' मिथिनायनि अनगायैबो दिनै गुबुन हारि माहारि दिनै गुबुन जायगानि मानसिफोर देश बिदेशनि दिनै सुबुंफोरा दिनै बड'फानि बागै दिनै मिथिनो थाखाय मोनसे सुबिदा जादों। दा ओंखायनो आङो दिनैनि बे थासारियाव आङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिसाबै खावलायदों जोंनि फरायसाफोर आरो जोंनि साधारन सुबुंफोरखौ आं खावलायनो सानदों जे साफ्रोमबो जाहाथे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जिउ जारिमिननि सोमोन्दै जाहाथे बयबो मिथिनो नाजायो। खारन बिथाङा खम समनि गेजेरावनो बर' हारिखौ गोजौआव थांनांगौनि थाखाय गोजौआव दावखोनांगौनि थाखाय जथेस्थ' दिनै लामा दिन्थिलांदों। दा बिथांनि लामा दिन्थिनायखौ जोङो बयबो गनायना लानानै जों जाहाथे बयबो खामानि मावनो ओंखारबोयो। आङो दिनैनि बे जे फरायसा सान नैबे फरायसा सानजों लोब्बा लाखिनानै आङो बिथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।